खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजनआ देरहासार बादायगिरिया मोनगोन देरहासार बान्थाया 5 लाख रां, उन बान्थाया 1 लाख रां। अनलाइननि गेजेरजों थिसनहरदो गावबा गावनि मुं। लिंकआ जाबाय www.bodolandinkhongtelevision.com। खुलुमबाय, बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 14 जुलाइ 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। गोबां खामानियाव मुखुब थागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायैनि थाखाय जिंगाया बांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जानो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियावबो खहा जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। गुबुनखौ बारा दाफोथाय, नङाब्ला खहा जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनलायगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। गोसोआ गोजोननाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, नाथाय गोब्राबै मावनांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन। समाजाव मानहानि जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुनजों बाख्नायजागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा आगोलनि गोजाम लोगोखौ लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव
अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गोसोनि बोलोआबो बांगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ उसुखुथु मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय गोब्राबै मावनांगोन, गोसोनि साननायफोरा देबारनांगोन, रांखावरियाव मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव गुबुननि थाखाय जिंगाया बांनो हागौ। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोबां खामानि मावनो गोसो दुंगोन, गोबां खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन, लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन, गोबां गोरोन्थि मावफ्लांनानै लाजिनांनो हागौ, मानहानि जानोबो हागौ, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा, रांखावरियाव मोजां, फालांगियावबो मोजां, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम, माबा जाहोनाव सोरजोंबा एना एनि जानो हागौ, बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम, जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गलाय गुजाय मोनगोन, सोरजोंबा रायखुमा जागोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गावनि साननायखौ गुबुननो दा फोरमाय, सोरबा लोगोजों एना एनि जानोबो हागौ, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, न'खराव अनलायनाय फैगोन, साननायफोरा देबारनांगोन, गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। दिनैनि राशि फरायथिया एसेनोसै, जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।